गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो लोगोसे दिनैनि गोथार गोजोन काति फोरबोनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरनाय जाबाय। जाहाथे दिनैनि साना गासैनिबो न'खराव सोरां फैथों, गासैबो मोजाङै मोजां दिनै फालिनो हाथों बे फोरबोखौ। दिनै जोंहाबो बिदिनो नोंथांमोन बायदि बाथौआरि हिसाबै बा हिन्दु हारि हिसाबै जोंहाबो दिनै न'खरै आइ आफा आरो हासबेन्ड आरो आं बिदिनो जगार खालामनानै होगासिनो। दा मोनाबिलिनि होखां नोंथांमोनाबो सोर सोर दिनैनि फोरबोखौ फालिनो मोन्दों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम। आरो जाय बाथौ धोरोमारि फोरबो होनाय बिथांमोनाबो आफा बोराइ बाथौनि थाखाय मोनसे मोनसे कमेन्ट खालामहरबानो जाबाय। बेखिनियानोसै। गोजोन्थों। जै बर' हारिनि, जै बाथौआरिनि।